Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel contractual sakri project ni अंडाराव water department एबा water supply नि अंडाराव नोंथांमोनाहाय अपडेट लाना फैदों जे नोंथांमोना गोसो गुदुं नोंथांमोना contractual job नोंथांमोना engage जाना थानो हागोन आरो बेयाव salary जोबोर मोजां नोंथांमोनाहाय 18,000 निफ्राय 65,000 per month नोंथांमोना मोननो हागोन बिदिबा गोबाव खालामा जों नायनोसै official notification जाय नोंथांमोना Bodo Gr.4 YouTube channel गोदान subscribe खालामना लानो हागोन एडिआरि 15,000 vacancies फैगासिनो दङ जानो हागौ second week एबा नोंथांमोनाहाय 15 अक्ट'बरनि खाथि खाला नोंथांमोना अफिशियेल नटिसखौहाय मोननो हागौ दा बे जाबाय जोंहा अफिशियेल वेबसाइट देन बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि इन्टारफेस मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनि एप्लाइ फर्मेटआबो दङ फर्मआबो दङ नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन बेखायनो जोङो बेयाव डाइरेक्ट जों अफिशियेल नटिफिकेशन बेयाव जोङो नायनोसै दा लोगोफोर बे जाबाय जोंहा अफिशियेल नटिफिकेशन आरो बे नटिफिकेशना फैदोंमोन गुवाहाटीनिफ्राय बेनो जाबाय गुवाहाटी मेट्रपलिटन ड्रिंकिं वाटार एन्ड सिवेरेज बर्डनिफ्राय फैदों इनभाइट खालामदों 11 मान्थस नोंथांमोना एंगेज जाना थानो हागोन आरो समजों लोगोसे प्रजेक्टआ जुदि थाबाय थायोब्ला जबा एक्सटेनसन जाबाय थायो आरो जुदि नोंथांमोना बेफोरबायदि माखासे प्रजेक्टआव मावोब्ला गोबां नलेज मोनगोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव जेब्ला गोदान जब फैगोन अब्ला नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मोनोब्ला नोंथांमोना चान्सखौहाय मोनबाय थायो बेखायनो जों गोबाव खालामा अफिशियेल नटिफिकेशन जों बेयाव नायजानोसै डिटेल्सखौ नोंथांमोना नैबे फर्मेटखौ मोनखागोन डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नोंथांमोना फर्म साबमिट खालामनांगोन अफलाइन हिसाबै एड्रेसा दंखाजोबो दा जोङो फिसासिन पस्टखौ जों नायोबा 18 आरो 19 दा जों 18 नाम्बार आरो 19 खौ नायगोन नोंथांमोना फार्स्टआव मोनदों 19 नाम्बार अफ लाम्बार बेयाव नोंथांमोना 10 भेकेन्सि मोनदों 18,000 सेलारि मोनदों आरो लोगोसे 19 एबा 18 दङ 18आवहाय 6 भेकेन्सि दङ Gr.4 स्टाफआव दा नोंथांमोना Gr.4 स्टाफआव 18,000 दा Gr.4 आवहाय खालि क्लास 8 पास मिनिमाम नाथाय मेक्सिमाम हागोन जेबो नङा नाथाय प्लाम्बाराव नोंथांमोना ITI पास खालामनांगोन एबा नोंथांमोना ट्रेन खालामनाय जानांगोन SDM निफ्राय खालामनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन दा जायखिजाया ITI प्लाम्बाराव खालामनाय दङबा नोंथांमोना खालामनो हागोन आरो जेबो नङा एन्ड Gr.4 आवहाय नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास नाथाय 10 पास HS पास डिग्री पासआबो बेयाव हागोन दा एडमिनाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा MBA खालामनाय जानांगोन 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स डाटा एन्ट्रियाव सानै भेकेन्सि नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन 6 मान्थस डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन आरो वर्किं एक्सपिरियेन्सआ मिनिमाम 2 इयार्स थाथारनांगोन आरो सेलारि जाबाय 25,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बे वर्किं एक्सपिरियेन्स गैयाबा बेयाव हानाय नङा एन्ड बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव फैबाय अफिस एसिस्टेन्ट एबा LD आवहाय 7 भेकेन्सि दङ 30,000 सेलारि डिग्री पास खालामनांगन एनि डिसिप्लिन बेनिफ्राय नोंथांमोना वर्किं एक्सपिरियेन्सआ 3 इयार्स मिनिमाम बेयाव थाथारनांगोन होमबासो हागोन दानिया जों एकाउन्ट्स एसिस्टेन्ट फैबा सानै भेकेन्सि 25,000 मोनगोन सेलारि एन्ड बेनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन कमार्सनिफ्राय 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबासो हागोन बेयावबो एन्ड एसिस्टेन्ट एकाउन्ट्स अफिसार दङ सासेल' पस्ट दङ 40,000 सेलारि नोंथांमोना मोननो हादों बेचलर डिग्री पास खालामनांगोन कमार्सनिफ्राय आरो 3 इयार्स नोंथांमोना वर्किं एक्सपिरियेन्स थानांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव हागोन एन्ड नाम्बार 12 आव फैबाय एकाउन्ट अफिसार दङ बेयाव सासेल' दङ नोंथांमोना बेयाव नायदेरनाय मास्टार डिग्री खालामनांगोन कमार्सनिफ्राय सेलारि MS एक्जिकिउटिभ दङ देन बेवहाय 40,000 सेलारि नोंथांमोना बेचलर डिग्री पास खालामनांगोन IT निफ्राय नङाबा कम्पिउटार साइन्स खालामनाय जानांगोन 2 इयार्स बेयाव बिदों वर्किं एक्सपिरियेन्सआ IST एक्सपार्ट बिदों बेहाय 60,000 सेलारि नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन मास कमिउनिकेशननिफ्राय आरो 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना हागोन बेनिफ्राय GIS एक्जिकिउटिभ दङ बेवहायबो नोंथांमोना वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन बेखौ नोंथांमोना नायदो स्क्रिनशट खालामनानै मानोना पस्टआ खम दङ नोंथांमोना जेराव इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामना दा हमना ला जोंहा एसिस्टेन्ट इन्जिनियार सिभिलबो दङ बेवहाय नोंथांमोना BA एबा BTech खालामनाय जानांगोन 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोनाहाय दङब्ला बे पस्टआवबो नोंथांमोना खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय सासे दङ नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो एन्ड बेनिफ्राय जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय खायसे एक्सपिरियेन्स गैया नोंथांमोना Gr.4 स्टाफआव खालामनो हागोन जेरावनोखि क्लास 8 पास लेभेलाव दानिया नोंथांमोना फर्म साबमिट खालामनांगौआ बेयावनो दा बेवहाय माखासे एड्रेस होनाय दङ नोंथांमोना बे एड्रेसावहाय मोजाङै नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामना ला बेयावसो नोंथांमोना साबमिट खालामनांगोन अके नोंथांमोना बेवहाय साबमिट खालामनांगोन आरो अफिशियेल वेबसाइट दङ नाथाय बे एप्लाइआ अफलाइन लास्ट डेटआ 20 अक्ट'बर नोंथांमोना थांनानै साबमिट खालामनांगोन अके बे अफिसाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन एड्रेस दंखायो बेयाव जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना खालामबानो जाबाय फर्मेटआ बेनो दा बे फर्मआव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोना सेल्फ टेस्ट होनानै साबमिट खालामनांगोन आरो जेब्ला एग्जाम डेट ओंखारो नोंथांमोना नटिफिकेसन मोनगोन एबा नोंथांमोनावहाय मेल फैगोन बा कल फैगोन बेनोमोन आपडेट